बयखौबो खुलुमबाय आं दिनै शेयार खालामगोन सासे ना सारनानै जाग्रा सुबुंनि काहिनी जाय गोबां गोरिबमोन एन्ड बियो सानफ्रोमबो ना सारनानैनो गावनि फेमिलिखौ जाहोयो लोंहोयोमोन आरो गावनि बिसि गावनि गथ' गथायखौ ना सारनानैनो बिसोरनो आदार गाननाय जोमनाय जगायनानै होयोमोन स' सानसेखालि जेब्ला बियो बिदिनो ना हमनो थांदोंमोन दैमा सेराव स' बे खालि ना मोनासिगौ जालायबाय समा नाथाय थेवबो बिनि जालावहाय मासेबो ना नाङाखैमोन आरो एन्ड फाइनेलि बियो फैनोसै समाव मासे बिराद मोजां ना जायखौ बे सानसेबो नुफेराखैमोन बेबायदि बहुत मोजां गिदिर एसे ना बिनो नाङो आरो बिनि जालाव देन बि बहुत खुसि बहुत रंजायो आरो बियो ओमफ्राय बे दिनैनि थाखाय बिनो जाबाय होननानै बियो बाल्थिङाव नाखौ सोनानै न'सिम फैफिनबाय आरो फैनाय समावनो लामायाव सासे दुथां मानसिखौ लोगो मोनो बे दुथां मानसिया बिनि बे जा ताजा ना बे न'आव खिथिगोना नाखौ सिथाराखैबो आरो बे ताजा बाल्थिङाव लाना फैदों बे नाखौ नुनानै बे दुथां मानसिया सेनो हमो आरो सेनो हमनायावनो बिनि आखाइ नङा आसियाव एसे अरो आरो नाया अरनानै होयो आरो देन बियो अब्लाबो गावनि बोलोजों गावनि गोहोजों सेनानै नाखौ लानो थाङो आरो बे ना सारग्रानिफ्राय नाखौ सेनानै लानो थाङो आरो देन ना सारग्राया बहुत दुखु खालामो आरो दुखु खालामनानै बे गाबै न'सिम फैफिनो सानो आं दिनै गथ' गथायनि मा जागोन दिनै आं मा रखम ओंखाम लांगोन न'आव मा रखम मैगं लांगोन मानो होनब्ला बे नाखौ फाननानैसो बे लांगोन होननानै सानदोंमोन एन्ड न'आवबो दिन्थिहैगोन होनना सानदोंमोन देन बियो दुखुजों न'आव फैयो एन्ड बिथिंहाय नाखौ लांग्रा मानसिया नाखौ लानो थाङो बेनिफ्राय नेक्स्ट खालि बिहा नाया जाय आसियाव बिनि नाया अरदोंमोन बे आसिया बिहा गोबां सायेन गाराय बायदि जानो हमो आरो बेनिफ्राय डाक्टरनि खाथियाव थाङो ओमफ्राय डाक्टरा बुंदों बेथ' बहुत गिदिर गाराय रखम जाहैबाय सेप्टिक रखम जाहैबाय दाथ' नों आसिखौ दानस'नांसिगोन जाहैबाय आरो ओमफ्राय उपाय गैया दानस'नांसिगोन दानस'बाय आसिखौ दानस'बाय एन्ड न'आव फैफिननानै आरो सानथाम सानब्रै उनाव बिहा ओरैबायदि सानो हमबाय आसियाथ' दानस'बायनो देन निखिनाव आरो सानो हमलायबाय सायोब्ला डक्टरनो थांलायबाय ओमफ्राय डक्टरा बुंलायबाय नोंनिया बहुत गिदिर गाराय बियो नों आरो निखिनि दानस'नांसिगोन जाहैबाय आरो निखिनाखौ दानस'नांगोन जाहैबाय आरो इथाखौबो दानस'नानै न'आव थायो आरो सानथाम सानब्रै उनाव बिहा आरो बिक्स जानो हमो बेनिफ्राय बिक्स जानो हमो गाराय जानो हमो एन्ड डाक्टरनो थाङो ओमफ्राय डाक्टरा बुङो एबारथ' नों नैयाव दानस'नांसिगोन जाहैयो आरो नैखिनियाव जरायाव दानस'नांसिगोन जाहैबाय आरो देन आसियाव बुनानै नैसिम मोनफैबाय आरो बे गाराया देन अब्ला बियो रियलाइज खालामबाय आंथ' ना सेदोंमोन सासे मानसिनिफ्राय बे नाया अरदोंमोन बिनो आंखौ माबा मोनसे जादु मन्त्र खालामबाय खोमा होननानै बेयो तारातारि बे माने तारातारि नङा गोख्रैहाय बियो बे ना हमग्रा मानसिखौ लोगो हमनो फैबाय आरो ना हमग्राया सानफ्रोमबो बायदि ना हमनो फैदों दैसायाव जे ना हमबाय थादों देन बे समावनो बे जाय माने दुथां मानसिमोन ना सेनानै लांदोंमोन बियो बिनि ना हमग्रानि खाथियाव फैनानै बिखौ एकदम सोंखायो आरो नों मा खालामखो आंखो मा बुंखो नोङो मा जादु मन्त्र खालामखो आंनि फिसा आसि अरनायानो आंनि फुरा आखाइ मोनसे थांबाय जाहैबाय आरो आंथ' जेबो खालामाखै जाहैबाय आरो बियो आंथ' जेबो खालामाखै जाहैबाय आरो ना सारग्राया ना हमनानै जाग्राया आंथ' इसोरखौसो बुंदों होनना बुंबाय आरो मा बुंदों इसोरखौ जाहैबाय आरो बे दुथां मानसिया आं इसोरखौ बुंदों गसाइ बे गावनि गोहो देखायनानै गावनि बोलो देखायनानै आंनिफ्राय नाखौ सेना लानो थांबाय आं गथ' गथायनो जाहोनो गोनां बा बेखौ फाननानै आं गथ' गथायनो जाहोनो गोनांखौ बे लानानै थांबाय होननानै बिनि बोलो देखायनानै दा गसाइ नोंनि गोहोखौ देखाय जाहैबाय आरो स' गसाइया गसाइनि गोहोखौ देखायबाय बिनि आसिनिफ्राय बिनि आखाइयाव स' बिनि गसाइनि माने इसोरनि बोलो स' जों इसोरखौ फोथायनाया इसोरखौ माने सिबिनाया जोंनि गोनां जोङो गावनाव बोलो दं गोहो दं होननानै जों गुबुननिफ्राय माने दाबि धुमकि होनानै जिखुनु खामानिखौ दा मावो बिनिफ्राय बिनि जिरादफोरखौ दा सेनानै लाबो माने बेफोर गाज्रि एन्ड जुदि गसाइया नोंखौ गोहो देखायनांगौब्ला एन्ड जों जेबो नङा थारमाने गसाइया जुदि जोंनि सायाव एक्सन लानांगौबा जों जेबो नङा थारमाने एन्ड बेखायनो आं बुंगोन दिनै नोंनि खाथिनि साफ्रोमबो सुबुंखौनो अन एन्ड बिसोरखौ नों गोहो दं होननानै बेखौ दाबि धुमकि होना एन्ड जुदि नों दुरबलब्ला नों समजोंबो जुदि दाबि धुमकि होजाबाय थायोब्ला नों इसोरनियावल' आर'ज गाब एन्ड इसोरा नोंनि हेल्प जरुर खालामगोन आरो एन्ड फाइनेलि आं दिनैनि बे भिडिअखौ लाना फैनायनि जाहोना बेनोसै जे गुबुनखौ दाबि धुमकि दा खालाम माने गुबुनखौ गाज्रि नोजोरजों दा नाय एन्ड नोंखौ जुदि सोरबा नायोब्ला बिनि उल्थायै नों बेखौ दा नाय मानो होनब्ला जोंखौ नायनो थाखाय इसोरा दंखायो एन्ड बे बुहुमाव इसोरनि साननायजोंसो जायो बुङोना भगवान की
इजाजत की बिना एक पत्ता भी नहीं हिलता जुदि भगवाननिया गोसो गैयाब्लाना मोनसे बिलाइयाबो मावा होननानै बुंदों आरो स all about God so इसोरखौ फोथाय and नोंनि खाथिनि मानसिफोरखौ गासिबो अन and खुसि था happy था and आंजों थाबाय था and आरोबाव लोगो मोनफिनगोन बिनि बिजिंजों दिनैनि भिडिअआ बास बेसेबांसै गासिखौबो खुलुमबाय